खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय जों दिनै दाबसे जायगायाव बेरायहैनो थांगासिनो आरो जों बेरायहैनायखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना बिदिब्ला ब्लगखौ नायलांबाय थादो जोङो माबा थांगासिनो बबाव थांगोन बेखौ खोन्थाया लास्टआवसो खोन्थागोन उनाव मा मोनहैयो बेनो जागोन ए फंबायफोर दङ हाय बुंदो नामा धोरोमसार जा फरायलै इसिबो एग्जामसो ब्लगानो एग्जामसो एक्साइटेड नोंसोर आंनि साथाम बिबोनांजों लोगोसे दिनै गिबि खेबनि थाखाय आंनि फिसायनि बिमानैनि न'आव बेरायहैनो नागिरदों बिसोरनि गामिया सनितपुर जिल्लायाव गोलैयो गामिनि मुंखौ जयसिरि बुङो जि लेथ्रा नै बेयो जाहैबाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जों दा मिशन सारियालि मोनबाय बिनिफ्राय बालिपारा थांनोसै दायो जों ओरैजाय हाबनोसै आरोना बेयाव फ्रेस जागोन र' दा उन्दुनो ओंखारबाय सासे फैयै फैयै जों बालिपारा सफैबाय आरो बिनिफ्राय इटाखला थांनाय लामाजों हाबबोबाय बिथिंजाय जिया भरलि दैसाखौ मोनलाङो बालिपारा खाथि माथो ने निरिबिलि हटेल एन्ड रेस्टुरेन्ट साहा बागान गेजेराव मालाय बिसोर दा गासैबो जाग्रा लायनो थांदों कोल्ड ड्रिंक गय ओमफ्राय चुइंगाम ओमफ्राय मा लायो बिसोरो आं हारसिं बेहाय दङ बायरायाव ओंखारनो आं गिथारदों मानो होनबा बिराद गरम ओमफ्राय आङो दसेयावनो गोलोमो ओंखायनो आङो बायरायाव ओंखाराखिसै बिसोर गासिबो ओंखारलांजोब्बाय दसे गोबाव लामा जिरायबाय नालाय ओंखायनो बिसोरबो ओंखारनो लुबैबाय खिन्थु आंहा गोसो जाथ्राखिसै ओंखायनो आं गारि सिङावनो थालांबाय आरो ओमफ्राय आंना हासबेन्डआथ' बुंखादोंना जों जेराव थांगोन बेखौ माने खिन्थाया दानो थांलांबाय थागोन ओमफ्राय जेब्ला सहैगोन अब्लासो जों नोंथांमोननो देखायगोन जों अबेहाय थांगासिनो दङ बिसोर मा बायखोथाय आं मिथिला आरो सेंग्राफ्रा फैबाय जे जाग्राफ्रालाय लाबाय कोल्ड ड्रिंक्स ओमफ्राय आंनो मा लाखो कोल्ड ड्रिंक्सखौनो लाबाय ओमफ्राय चुइंगाम लाबाय मा कोल्ड ड्रिंक्स बांद्राय जाबा गेस जायोना फ्रुटि लाबाय फ्रुटि अके ओमफ्राय मा नांबावगौ मा जानो आलासि जानो थांबा बारा जानो नाङा नङाबा जानो हायाबा लासिं सिं जायो उदै खालि जानासो थांनांगौ जासि जोबनाय आंनि हासबेन्डनि आनैनि न'आव थांग्रोगोन जों फार्स्टआवनो बिनि उनावहाय जोङो बेरायगोन आरो बिसिनि न'आ माबायाव गोदो गोदाय हा गोदानमोन हादान सिफायनानै थाहैनायमोन दाथ' बिदि नंला मैदेरबो फैयोमोन होननाय खोनादों आयौ दा खिन्थु गैलादां बिदि आंथ' नुफेराखै बेनिफ्राय एकदम सिजुसाव बेरायहैगोन बिसिना सिजुसा खाथियावनो जाहैयो सिजुसानि उनावहाय अबेहाय बेरायगोन बेखौथ' खिन्थाथ'वा जोङो खिन्थाथ'ला बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं दिनै गिबि खेबनि थाखाय लोगो हमगोन आरो आनैमोनखौ आं आनैथ' जाला आङो आइ आरो आफा जासिगोन थ' नायनोसै नै मेरला लाबोबाय जाग्रा बिबोनांफ्रा आंना नो लादो गेजेराव ज'यैनो लादो तातायबो लाबोदों ताताय आजिसा सेकेन्ड टाइम नामा सानैयाव दायो जों सेकेन्ड टाइम जाबाय ना सानैबो फैबायमोन नोंसोर आजिया फैबायदां ने फैबायमोन बिसोरो उन्दै धोरोमाबो फैदों हेलौ खबर दं दा माने बुस्थुआ नैबे स्कुला सारियालि जाया होमबा स्कुलनि सगा सक सारियालि जानाय बैयो माबायावसो दङ हारसाफोरनि स्कुलावसो औ फैबावथार दे थांबावनांगौ सिद्दा साहा दावखोनानै सानजा सोनाब लामा मोनगोन ओमफ्राय सानजा हाबफैयो
असमिया स्कुल औ दा बेखौ फैनानै साहा फै बे असमिया स्कुलनि सेरजों थांनांगौ ना ओरै आगदाजों सिदा लामाजों साहा फैनाय लामाजों माबाजों फै साहा फैनाय लामाजों फै ओमफ्राय बेयाव ससे 1 किल'मिटार फैनानै सानजा सोनाब लामा मोनसे मोनगोन औ ओमफ्राय बे सानजा सोनाब लामायाव ओरै सानजा फैबानो दे होमबा जों सोरां स्कुलखौसो मोनबाय मारै फैफिन जों मोनखायाखै दाबो थांनांगौ बे नङा नामा होमबा बे गथ'फोर होननायानो मोनदां होमबालाय ओरैजायजों साउथ थांगासिनो साउथ थांगासिनोथ' नंगौ होनदां बे नङा होमबालाय बैनि माने ओरै नगदा बाजार नालाय बेखौ स्कुल बारबोनांगौनो सिदा होनलाय साउथ गामियावसो औ थांगासिनो नै लामा गाज्रिखौ मोनबाय लामा गाज्रि माबा साहा दावखोनाय लामायाव दं साहा दा साहा औ साहाजों दावगासिनो दं दा साहा दावखोनानै सानजा सोनाब लामा बे माबाया रडा बायनानै गाज्रि जानाय लामा मोनगोन सानजा दं गाज्रि जानाय लामाजों थांनांगौ सानजाजों थांनांगौ ब्लेकटपजोंनो फैगासिनो दा नङा होमबा औ ब्लेक बाबा सिसि ब्लक औ सिसि ब्लक माबाखौ मोनफैयाखै नामा होमबा दाबो दे सिसि ब्लकआ ससेल'सै दे थाब फै औ ओमफ्राय आरो स्कुल मोनसे मोनबावगोनसो बर' मिडियाम नङा बेबो हारसा मिडियामानो होमबा नोंसोर दहाय सारियालियावसो दंमोन माने सारियालियाव औ दे आरो मोनसे मोनबावगोन फै दा सिसि ब्लकआ जोबाखै सा लोङो न'आवनो थांखानोसै दे न'आवनो थांखानोसै न'आव लोंसै बेनोमोन आदा धरन्जया जोंखौ गाइड खालामबाय थानाया ना नगदा बाजार बे नगदा बाजार बे रायलायनो बैनो जोंना आदाया बैनो आनैनि फिसाला देरसिनथ' नङा हौवाफोरनि गेजेराव जों दायो आनैमोननि न'आव सफैबाय गयबारि दं मालाय आनैमोनहा गय बिफाङाव गलमरिस मानखो होदों फाथैबारिसो नुयो बिलाइखौनो आलासिनि न'खराव सफैनानै जों इसे फ्रेश जानानै खाथियावनो थानाय सेइज'सा पिकनिक स्पटआव बेरायहैनो ओंखारबाय आरो जोंखौ गाइड खालामगोन बेवाइफोरा मा सक बेलाइस्रि सक बैयो मेन रड मोनहैबाय नामा जों मेन रडा इटाखलानिफ्राय नङा होमबा आच्छा दहाय इटाखलाजों हाबबा जों ओरैजाय फैनांगौमोन आरो जों दायो सेइज'सायाव सफैबाय सेइज'साया अरुणाचल प्रदेशनि सानजा कामें जिल्लानि गंसे सार्कोल बेहाय गाहायै निसि हारिनि सुबुंफोरा जिउ खुङो पाके वाइल्ड लाइफ सेंक्सुवारिया बेवहायनो दं सेइज'सा टाउना पाके दैसानि सेरावनो दङ मोनफ्रोमबो बिस्तिबाराव बेहाय गाहायै आसामनि इटाखला मुंनि जायगानिफ्राय मैगं थाइगं गानग्रा जोमग्राफोर फाननो फैयोनो सेइज'साया पिकनिक जाफैनो थाखाय जोबोर मोजां जायगा बोसोरफ्रोमबो बेहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसिफोरा पिकनिक जानो फैयो बेनिफ्राय हाबनो होनाय नंला मोनसे गेट दंबावो फाइनाल बेनो जाहैबाय सेइज'सा पिकनिक स्पटआ मानसिफोर मेरला दुगैफैदों गैलालै ओइखिनाव गाहायदां नै आलिस मारै मोनदों मोजां फट'शुट सोलिगासिनो नै बिस्रा बिदा फंबाय सानैजों सान्दुङा नायनो हाला दे
Welcome to Seijosa, Pakke Kesang District. Ready? Arunachal Pradesh. Itu habis ni, malah apa berapa ukah kalam, orang lain. जों दायो अरुणाचल प्रदेशआव हाबबाय Pakai kisah distrik ni, siapa harga arki? अरुणाचलाव दङ जों दा Aziz, अरुणाचलाव फैना मारै मोनदों? Rawan iya sebagai masak sangka biba. Nih bisa kerlang naik dah keseba. Keseba. Aziz satu bayi kezu ni pernah ulang dongna. Lima rogar baru ni fengkari kena ni. Jangan mana bisa dah. Ini lain ni kita ada guli kan. Impe hari pernah Amerika extra guli bawa impe guli bawa. Oke, jangan kerja kerja. Darlong Library Garden, Library Bisni. बेरायनानै फैखांनानै जों आलासिनि न'आव सफैबाय आरो सिथ्लायाव ज' जिरायनानै न'खरनि सुबुंफोरजों माखासे खोथा बाथ्रा सावरायलायबाय आं ब्लगखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव दाबसे गोदान जायगायाव नोंथांमोनखौ लानानै थांगोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो गोजोन्थों